लोगोफोर जोंना माबायदि मोनाब्लाबो खामानियानो जोबा गैयै मानसि माथो खालामबावनो गैयै न'खराव जोनोम जाबाय नालाय लोगोफोर नै माबायदि जारला दा लोगोफोर नै हा बेबायदि अबस्थायाव दङ जोंहा दासान्दि नै दाबो उन्दुनो मोना जारलासो हरनि 8था जागुलायबाय नै माबायदि जारला जाखो माबायदि अबस्था जोंना न'आ नै दाबो रंबो फुननो मोना नैबे जाहैबाय गंसे जारला ओंखामबो उखैबायलै ओंखामबो दाबो जानो मोना जारलासो ओंखामखौ मोनजायाखै दाबो जोंहा ओरैबायदि नै अबस्थायानो गैया गंसे न'आ नै बाहाय रावबो उन्दुला लोगोफोर सोरबाबो रुम भारा थायोबा थाफैनो हागोन आरोना नै रावबो गैला खालि जाजोब्बाय दा न' गोदानावसो उन्दुबाय लोगोफोर नै जों उन्दुग्राया बाहायसो लोगोफोर नै दा लोगोफोर नायलांबाय थादो नै दा नै लोगोफोर फालेंबो बायनो हाया माया ओरैबायदि अबस्था जानानै दङ आरोना दाबो बायनो हायाखै नै लासै लासै बानायगोन आलनायाबो नै गोदो गोदायनि फुराना ओमफ्राय नै सर्केसाबो नै एकदम फुराना गोदोनि बे रङाबो नै दाबो होजोबनो हायाखै ओरैनो दुथ'बाय ओरैनो नै गोथांल' ओमफ्राय नै फिसाजोफ्रा बाहाय उन्दुयो आरोना सानैजों ओरैबायदि जारला आलनायाबो नै मुसारि स्टेनाबो ओरैबायदिखा मिनिथावथाव लासै लासै जाजोबो आरोना लोगोफोर लासैनो माने नै जों बाहाय उन्दुबाय आरोना हाबवा लेखा फरायगासिनो नै सासेयाथ' सासे लेखा फरायनो थिनबानो उन्दुलांग्रासो ओरैबायदि जारला मा खालामबावनो जारलासो नै बैहाय उन्दुबाय जोंहा दा बैहाय लोगोफोर दहाय खिथानायाव जाय रुम भारा थानो गोसो थाफैनो हागोन आरोना संग्राबो आरो पकेट रुमबो दङ